गिबि गिबियाव आंनियाव मोनसे प्रश्न सौफैदों। मानगोनां रायजो राजाफोर, माय डियार युथ्स एन्ड माय डियार जेबि ब्लग फेमिलि नोंथांमोन, जे दिनै बे मोनसे सोलोंसालि, मोनसे फरायसाफोरनि खाबु होग्रा मोनसे स्कुल, कलेज, इउनिभारसिटि, फरायसालिमा बेफोरबादि जायगाखौ मा सान्थि मथन फरायनो सुबिदा होला नामा? आन्दलननि सेन्टार बानायनानै दोननोसै नामा? फरायनायनि परिबेसखौ होला नामा? दिनै बे मोनसे प्रश्न सिखांदों आंनि गेजेराव। आरो बे आंनिल' नङा, माखासे जायफोर बिनानावमोन, फिसाजो फिसालाफोर, फंबायमोन जे इउनिभारसिटियाव फरायहैदों, खस्थ' मस्थ' थाखा थाइसे थाइनै जमायनानैबाबो गैयाब्लाबो फोरोंदों, हस्टेलाव दोनहरदों। नाथाय बेबादि मोनसे मिजिंजों दोनहरनायखौ दिनै सोर थेर बेथेर खालामनो आरोखि? जे मोनसे मिजिं दं, आंनि बिनानावा, आंनि फंबाया, आंनि फिसाजोआ मोजां मोनसे फरायनानै मोनसे गिदिर गावनि लाइफखौ दाफुंनो हानाय, साख्रि गिदिर लानो हागोन, बेबायदि मोनसे आसाजों फोरोंहरदों, माबा मोनसे मिजिंजों। दा दिनै बेवहाय फरायनो जुदि परिबेस थायाब्ला, मोजां रोखोम एग्जाम होनो परिबेस थायाब्ला, दिनै आन्दलनल' क'क्राझार इउनिभारसिटि, बड'लेण्ड इउनिभारसिटि बादियाव, हस्टेल बादियाव दिनै आन्दलनल' खालामनानै दिनै फरायनायनि परिबेसा गोमालाङोब्ला, आरो जोंनि बिमा बिफानि बा बिदाफोरनि खस्थ' खालामनानै फोरोंहरनाय उन्दैफोरनि रिजाल्टआ जुदि गाज्रि जायोब्ला, नस्थ' जायोब्ला, बेनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन? बे कयेकजन गथ'फोर, सेंग्राफोर, फंबायमोन, आन्दलन खालामग्रा उन्दै उन्दै सेंग्राफ्रा गावस्रा मा थांखिजों फरायनायनि मिजिं दंना गैया? नोंसोरल' बे जाथि होबथाग्राया, नोंसोरल' नामा? नोंसोर होबथाबाल' जाथारगोन नामा? गावस्रा मा मिजिंजों बेफोरबादि खालामबाय थादों? नाथाय गुबुनखौथ' फरायनो सुबिदा होनांगोन, परिबेसखौथ' दोननांगोन। दिनै बे बड'लेण्ड इउनिभारसिटि, क'क्राझार इउनिभारसिटिया नोंगौ बै गोदोनि समाव बेनिफ्रायनो उजिजेनदों आन्दलन खालामनाय माखासे गोरों गोरों सुबुंफ्रा, आन्दलनकारि बिथांमोना। नाथाय दिनैनि सम, बै समनिया मामोन? बै समनिया मा? दिनैनि बे फेसआ मा? बे मोनसे प्रश्न फैयो। आरो बेबादि मोनसे आन्दलन सेक्रिफाइसनि बिनिमयआव मोननाय बे बड'लेण्ड इउनिभारसिटि, क'क्राझार इउनिभारसिटिफोरखौहाय दिनै नोंथांमोना मोजां फरायनायनि परिबेस दानो नागारै दिनै सानफ्रोमबो आन्दलन खालामनानै, आन्दलननि मोनसे मिरु सेन्टार खालामनानै परिबेस गैयाब्ला एग्जाम होनायनि, फरायनायनि मा? बे फंबाय बिनानावमोननि रिजाल्टनि नस्थ' जानाय बा परिखाया दिनैहाय गाहायाव फैनायनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन? बे फंबायमोना लागोन नामा? बर्थमानाव आन्दलन खालामबाय थाग्रा, उफुद्रु खालामबाय थाग्रा बिथांमोना लागोन नामा? हारियारि इसुखौ मावनो थाखाय सम सम हुरा एबसु दं, बनसु दं, सरकाराबो नांथाबनानै दं, इउपिपिएल दोलोआबो दिनै हारिनि सेन्टिमेन्ट गोनां, बेफोरबो माखासे स्टेपखौ लागोन। दिनै नोंथांमोना कन्टिनिउ दम होनाय बा एथ'जन स्टुडेन्ट लाबोगोन, कार्बि आंलंनि बादि जागोन, माबा मोनसे जागोन, बिटिसि सरकारखौ दम होनाय, बिटिसि सरकारनि खुंगिरिफोरखौ दम होनाय, सोरखौ दम होदों? बिसोर माजों बिटिसि सालायफैदों? मारैहाय बिटिसि सालायफैदों? सिगाङाव मामोन? बिसोरबोथ' साफा साफा आन्दलनकारिमोन ना। हाग्रामा महिलारि सारमोना, फानिराम सारमोना, रिहुन दैमारि सारमोना, देरहासार बसुमतारी सारमोना, प्रेस मोसाहारि सारमोना, बिसोरखौ नों दम होबाय। नोंनि दमखौ बिसोर गियो, नोंनि दमखौ बिसोर गियो। दम होनो नाङा ना बायमोन, माबा मोनसे दम होनो नाङा। नों पलिटिकेल बेकिंआव थानानै नों दम होनो नाङा ना नोंसोर। दिनै बिथांमोनाबो आन्दलनजों फैदों, नोंथांमोननिखौबो बुजियो। नाथाय फरायनायनि परिबेस बेखौ दाना होनांगौ, बेखौ नस्थ' खालामनाङा। जोंनि थै गोलोमदैजों खस्थ' खालामनाय बिनानावफोर, फंबायफोर दंहैयो बेवहाय। बिथांमोननि रिजाल्टआ नस्थ' जायोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिखौ नोंसोर लागोन ना मागोन? नोंसोरथ' लिडार जानायनि सिमांजों आन्दलन खालामबाय थानोसै। बैसोरहा नालाय फरायनानै न'खरखौ जौगाहोनो हानाय, बिमा बिफाखौ सिबिनो हानाय माखासे साख्रि थाख्रि गावनि बेबस्था, माबा मोनसे एनिवान जिखुनु जाया माबा मोनसे थांखि दं, आरो बिमा बिफायाबो बे थांखिजों फोसावहरदों। बेखौ नोंथांमोना जाहाथे नस्थ' दा खालामथों, बे आंनि रिकुवेस्ट। 7 दिन 8 दिन सोमावसारनो, इउनिभारसिटि कलेज बन्द' खालामनो, बेखौसो सानबाय। फरायनानै मोजां मोथोम मार्क्स लाबोनांगौ, साबसिननिफ्राय साबसिन सामना हामना जानांगौ जोंनि फरायसाफ्रा, आरो गोजौआव थांनानै डक्टर, इन्जिनियार बायदिसिना गोबां रोखोमनि नाना नित्यादि प्रफेसार, गोबां साख्रि मोननाय, साइन्टिस्ट जानो हानाय, गोबां डक्टरेट टाइटेल मोननो हानाय, गोबां इउनिभारसिटि कलेजफ्राव गुबुन गुबुन जायगायावबाबो
फोरोंहैनो हानाय बेफोरबादि मोनसे परिबेस जोंनो नांगौ, जौगानाय नांगौ। APSC बायदिसिना गिदिर गिदिर कम्पिटिटिभ एग्जामिनेसनाव पास जानो हानाय बेफोरबादि दिनै नोंथांमोना फरायनायनि आरो सोलोंनायनि खाबुखौ लानो नागारैबा आरो गुबुननोबो जुदि बेबादि मोनसे सान्थि परिबेस फरायनायनि सुबिदा खालामाब्ला, दिनै बेवहाय सानफ्रामबो आन्दलननि आड्डा खालामोब्ला मा जागोन फिउचारा? नोंथांमोनल' नामा जाथि होबथाग्रा, जाथिखौ रैखा खालामग्राया? नांगौ समाव हुरा हुरा समावहाय नोंथांमोना ओंखारबाय, ओंखारनांगौखौ ओंखारबाय, मानिबाय, बयबो सनमान होयो, आमी हकलके सनमान। नाथाय दिनै मा नंबां जाबां खोथाफ्राव इस्यु बानायनानै आन्दलन खालामनानै गावखौ इस्टाब्लिस खालामनानै माखासेफ्रा गेब्लेलांफ्लायोबा, गेब्लेलांफालांजोबोबा बेयाव मा सोरहा लस जागोन? जोंनिनो लस, फरायसाफोरनि लस। जोंनि फंबाय बिनानावमोना खस्थ' मस्थ' खालामनानै फरायहैनाय दं, बिसिनि लस जायोब्ला बिनि एन्सारखौ मा होनगोन? नोंनि 7 दिन 8 दिन कलेज इउनिभारसिटि बन्द' खालामना आन्दलन खालामबाय थानाय एग्जामा जुदि गाज्रि जायोब्ला जाथिखौ होबथानो गाबथानो बयबोथ' दङना, नोंल' नङा, बयबो सानोना। हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो सानो, दिपेन बर' सार बिथाङाबो सानो, आरो बनजित मन्जिल बिथाङाबो सानो, दिनैहाय प्रमद बर' बिथाङाबो सानो, राजु नार्जारि बिथाङाबो सानो। नोंथांमोना फरायसा हिसाबै जा रल लानांगौ लाबाय, नाथाय दिनै सानफ्रामबो फरायनायनि परिबेसखौ खोमानानै बेबादि मोनसे आन्दलन बा आन्दलननि मिरु खालामनो नागिरोब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिया सोरनाव थागोन? जोंनि फंबाय बिनानावमोना बावहाय खस्थ' मस्थ' फरायहैनाय दङ, मोनसे मोजां आसाजों बिमा बिफायाबो बेवहाय हगारदों। बेनि रिजाल्टआ जुदि आन्दलन खालामबाय थानानै नस्थ' जायोब्ला बेनि एन्सारखौ होनांगोन। मा सानो रायजो राजाफोर? बेखौनो आं बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।